नैबे नुबाय थानाय भिडिअआ ससियेल मिडियानि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ एबा नैबे नुबाय थानाय भिडिअआ ससियेल मिडियानि गेजेराव गोबां भाइराल जागासिनो दङ। बे भिडिअआनो जाहैबाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि एबा बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांनि। आसलाव बस्ता गै फुंबायदि गं जायै उदैया जायगायानो गैला। सार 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 ओइ सार ओइ सार पि सार पि पि अबस्था गैला सार जाय बुजुबबाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। गिबियावनो बयनिसिमबो हेपि दिवाली बा हेपि कालि फुजा। अब्ला जों जेबो गोबाव खालामालासिनो गुबै टपिकखौ बेखेवनोसै। जोंनि गुबै टपिकआनो जाहैबाय थांनाय साननैसो सान सिगां कृषान कुमार बसुमतारीखौ बुथारनाय जाथायाव लोब्बा थानाय सानै सेंग्रा बिसोरखौ हमदोंमोन। सासेया राजिब आरो सासेया जर्ज। राजिब बसुमतारी आरो जर्ज नार्जारी बिसोरखौ हमदोंमोन। दा बेनि गेजेराव जर्ज नार्जारीनि बिमाजों आरो गेरेमसा बसुमतारी जायबा इउटुबार बर' हारिनि इउटुबार बिथांजों सावरायलायदों। दा बे माखासे खोथाफोरा सोराङाव फैदों। दा बे खोथाखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। बिनि उनाव जोङो माखासे टपिकखौ बेखेवगोन। ना दुइथासोआव ओमफ्राय कल खालामनानै फैबाय आरो ओमफ्राय मानसिया बिनि सानसे ना साननै सिगां बिमाया फैसा हैदोंनो हस्टेलाव। बे फैसाजोंनो बियो ड्राग्स बायदों जाहैदों। बाबु स्टेटमेन्ट होनाय बायदि दै बाव पुलिसफोरनि सिगाङाव होनदों नालाय। ओमफ्राय स्टेटमेन्ट होनायाव बे खोथाखौ होनदों आरो ओमफ्राय दाना बे गथ'आ फैबाय फैनानै गावनो ड्राग्सखौ फुरा लाबोखादोंनो। लाखानानैसो फैदों आरो ओमफ्राय आरो मोदोमावबो लाबोबावदों। आंना फिसाया ड्राग्सखौ लालामोन आंना रिहाबाव दोननानै बियो 6 मास 2 बोसोरसेयानो जानोसैबाबो बोसोरसेयानो जाबाय। ओमफ्राय नागारनानै रिहाबाव थांनानै फैखांनानै बोसोरसे जाबाय आरो दा। ओमफ्राय बियो जौ ओमफ्राय सिगारेटजों थायो आरो आं निसाखौ होना। ओमफ्राय बे बिदिजोंनो थायै थायै थाबोबाय ओमफ्राय लोगोफ्राबो बिदिनो फैयो थाङो। ओमफ्राय दाना ओइदिनखालि बियो बे जिनिसखौ जानानै फैनानै आंनि न'आव फैनानै उन्दुफैदों। ओमफ्राय उन्दुफैबाय नालाय दाना आंनि फिसाज्लाया उन्दुथों मेंनानै फैदों होननानै बुंदों जाहैदों। स्टेटमेन्टाव होनाय बायदि आरोखि हा। ओमफ्राय उन्दुदों उन्दुनानै उन्दुनायानो उन्दुस्रदनाय। ओमफ्राय बाबुआ थिग 4:30 ओंखाम जानो बियो साननि ओंखामखौ बिदि बेलासियावसो जायो। ओमफ्राय दाना दाउदै एवलायनानै ओंखाम जादों जाहैदों। ओंखाम जानानै नायोब्लाबो बे उन्दुदों हंख्रदलायनाय। ओमफ्राय दाना गावसोरबो साथामजों उन्दुफाबाय बेजों सानैजों उन्दुफाबाय। उन्दुफानानै जेब्ला सिखारो होमब्ला मानसिया गैला। गैला नालाय बिसोरो उन्दुस्लदबाय। ओमफ्राय नारलायलायबाय मालायलायबाय जाहैदों सानैजों। ओमफ्राय मा खालामनाया मोजां संख्रि दौबा बिदि अभारदस जानाया हुस फैयो होननानै संख्रिबो दौलायलायदोंनो गुस्थियाव हुफ्ले हुफ्ले। ओमफ्राय हाथाय अरजाबजोबखाबायमोन जाहैदों होनबा। ओमफ्राय दाना बिसोरथ' उन्दै मानसिफोर जाहैबायना मा खालामनाय गारजेन गैया मा गैया। ओमफ्राय बेबायदियावनो बिसोरो माने आन्दा हारायनानै गोथैखौ मा खालामबाय न'आव फैबाबोथ' रायजानो गिबायना गारजेनफोरजों। हाखु दाखु बोखारनानै मोनाबिलि लांनानै बेहाय दोनहैदों जाहैदों बिसोरो गावसिनि डेड बडिखौ गावसिनि दायखौ एरायनो थाखाय आरो। ओमफ्राय बिसोर जाम्बाना जेबो रोङा। ओमफ्राय खमसे खम हस्पिटालाव लांबाबो गावसोर जाबायमोन बा गारजेनफोरखौ खोन्थाबाबो जायोमोन। ओमफ्राय जोंबो मिथिया बे गथ'नि न'आ बेहाय ना माहाय उनावसो नैबेयावनो खाथियावनो होननानै मिथिबाय। ओमफ्राय बे गथ'आ बेहायनो जुदि न' खाथि मोनबा न'आव थांबाबो जाबायमोन बियो। औ 5 सेमिस्टार। ओमफ्राय न'आवबो थाङासै आंनावसो फैनानै नै आंनि फिसाज्लाजोंसो उन्दुफैनानै बेबायदि अभारदस जानानै बेबायदि जिउ गोमानांबाय आरो। दे दा बेनि थाखायसो जोंना नै दा हमजानाया बेबायदि जादों। आरो आंनि फिसाया बेजोंबो लोगो नंखायामोन। लोगोआ नैबेसोमोन एखे लोगो स्कुलाव फरायलायनाय। बेबायदि आरोखि घटनाया। दा बेखौनो दाथ' माथो होनबावनो गाज्रिया गाज्रिजों सनदेरो होननाया बेनो जाहैबाय। जायखिजाया जाबाय घटनाया माथो होनबावनो सोरखौथो माथो दुसिनानै मोनबावनो ना।
दे बिदिबा माने ड्राग्स सोबनानै फैखादोंमोन बियो औ गोसोथोनायबो दंखायोमोन होनबा ना माथो गोसोथोनायबो दङमोननो औ बे हमजानाय राजिब होननायनि गोसोथोनायखौनो गोसोथोयो होननाय खोनादों आरोखि दा माने दावराव जालायदों गावजों गाव दावराव जालाया ना मालायामोनथाय मोनथिया आतसा आं बिनि मिमांसा खालामनो थांनो ना मानो बिदि होननानैसो फैदों होननानै खोनादोंबो आरो खोनानाय बाथ्रा दा अबेसिम सबानो सैथोबो जाजोबा दा सोरनि दाया नंगौ नङा बेखौ दा पुलिसफ्रा तदन्त' खालामनानै पुलिसफ्रालाय जोंनिया तदन्त' खालामखाबाय ओरैनो औ दा स्टेटमेन्ट लाबानो मोनजोबगोन ना औ बेनो आरो प्रब्लेम माबायदि जाखो माखो औ बिथिं मोनजोबखागोन ना औ मानसिया थैबाय जेखन दायनिगिरियाथ' नोंसिना जाखासिगोन औ जाखासिगोन बेनो दा बे बिसोरो आरोखि जुदि मानसिफोर थैबाय होनना मोनथियोब्ला डाइरेक्टनो फेमिलिफोरनो खोन्थायोब्लाबो एसे मोजां एसे जागौमोन मोजां लामायाव फैगौमोन बेनो आरो बिसोरनो बेनो एकमात्र भुला बेनो लांनो नाङामोन आरो उन्दै मानसि एसे मेन्टेलिटियाबो एसे बारा स्ट्रं नङा जाहैबाय औ बे खेथ्रआव ओमफ्राय खोन्थानो गिबाय मा जाबावगोन मा मागोन बिदि सानबाय बिसोर औ दा आंबो बेनि न'आव गैया जोंहा नै दा बे अक्ट'बर मासनि गिर्जा रजि गिर्जा जायो नालाय न'खर गिर्जा दैलि थांनांगौ जायो आं थांनाङो सारिथा पासथा ओमफ्राय बिफायाबो सयथा साराय सयथा सातथासिम थानांगौ जायो बिदिबा बेबायदि माने साथामजोंनो ज' फैखादोंमोन बिसोरो माबानिफ्राय कलेजनिफ्राय कलेजनिफ्राय साथामजों ज' नङा जोंना बाबुआ न'आवनोखा औ जोंना बाबुआ न'निफ्रायनो ओंखारखाया आतसा न'निफ्राय ओंखारा बे बेलासिबा एसे दखानाव थांनानै हय जाग्रा लायगोन हय बिरि लायगोन हय सिगारेट लायगोन ओमफ्राय थब फैनानै न'आव हाबनानै दरजा बन्द' खालामनानै थाफैफिनगोन बेबायदि ओमफ्राय नै बेसोर सानैयासो बेबो हस्टेलनिफ्राय फैदों बेबो लजिंनिफ्राय फैदों ड्राग्स जानानै थैनाय जाहैबाय आरो अभार दस लानानै थैनाय जाहैबाय आरो थैफैनाय बे हस्टेलनिफ्राय फैग्राया बे खानाय गोलावा ना मामोन खानाय गोलावा जोंनिसो ए खानाय गोलावा नोंसिनि फिसाला औ औ खानाय गोलावासो जोंनि आतसा ओमफ्राय बिसोर सानैजों माने फैदों आरो औ बैसोर सानैया फैनाय बेबो गावनि न'आव फैनानै थाफैदों औ ओमफ्राय नैबे जै दिन थैदों ओइदिन फैनाय बैयो ड्राग्स माने लानानै जाय मानसिया थैदों बे अलरेडि माने ड्राग्स जानानै अलरेडि लानानै फैखानायखा ड्राग्स जानानै फैखानायखा आतसा बिजि थिजि लानानै फैजोबखानायखा आरोखि अभार दस जाफैदों आरोखि बे बियो मानसिया फुरा माने हुसानो गैखासिगोन फुरा हुस गैखाया आतसा ओमफ्राय नोंसिनि न'आव थाफैदों औ जोंनि न'आव थाफैदों थाफैनाय लोगो लोगो उन्दुफैदों औ उन्दुफैबाय बे आरोखि उन्दुनानै डाइरेक्ट बिसिनायाव फैनानै औ थाबाय डाइरेक्ट बिसिना ओमफ्राय गावसोर उन्दुदोंखौनो सानदों लोगोफ्राबो औ जोंनाबो बाबुआ ओमफ्राय बै माबा हमजाफानाय गथ'आबो औ ओमफ्राय बेबो सानबाय उन्दुदों ओमफ्राय गावसोरबो उन्दुफालायबावदोंनो दसे ज'नो ज'नो औ ओमफ्राय गावसोर जेब्ला सिखारनो होमब्ला बे हुस गैला औ थैनानै थाबाय मानसिया थैनानै थाबाय मानसिया औ दाने नों नोंनि न'आव थैनानै थायोब्ला नों माबायदि साननाय दा बेखौथ' बिसोरथ' माथो साननो रोङाखिसै साननो रोङाखिसै औ बेबादि जादों आरोखि घटनाया मेन घटनाया दा प्रब्लेमा नोंसिनि न'आव थैबाय नालाय दा औ दा जोंनाव ब्लेमा गोग्लैबाय ब्लेमा नोंसिनाव गोग्लैबाय प्लास औ माने बे लोगो बेनो आरो हिसाबैहाय नोंसिनाव उन्दुफैनानैहाय औ न'खराव फैबाय नालाय दा औ गिनानै गोथै डेड बडियाखौहाय गारनानै दोनहैबाय दा औ गारनानै दोनहैनानै डेड बडिखौ पुलिसफ्रा मोनबाय मोननानैहाय बोरै जाखो माखो थदन्त' खालामनायनि गेजेराव दा औ खोथाया दिनै खुलासा जाबाय आरो औ दा थदन्त' खालामबाय खालामजोब्बाय ओमफ्राय गुवाहाटि नै डाबल लांदों मैयाबो लांदों मैयाथ' बिसोर जोंनाव लाबोबाय पुलिसफ्रा औ जोंनाव लाबोनानै स्टेटमेन्ट लाबाय माब्रै लाङा माब्रै माया फुथुला लालायनानै बेखौ माब्रै बिसोरो फोथांफिननो थाखाय माब्रै खालामा बेखौबो बिसोरो देखायनांजोबबाय जोंना बाबुआनो स्टेटमेन्टखौ होदों गावनि न'आव जाजानाय हिसाबै ओमफ्राय बे खेथ्रि आरोखि आं बुंहरबाय आरो ओमफ्राय नोंसोरनालाय माहायथोमोन मादै न'आ आंनि क'क्राझारावनो नैबे बाजै हटेलनि अफजित आसा बेयावनोखा माने जोंबो थांदों थांनायालाय बाव ए जोंथ' मिथिला हाखु दाखु थांनानैहाय बिदि जों थैनायखौ नुहैबाय औ माबा दा मोनसे बिदियावनो दा माने मबाइलफ्राव गोरोन्थि ओंखारलायनाया नैबेबायदियावनो जायो आरोखि अब्ला लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बे जाहैबाय गेरेमसा बसुमतारी आरो जाहैबा जर्ज नार्जारिनि बिमा बेजों आरो गेरेमसाजों मा रायलायखो बेखौ नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ अब्ला जोंनि टपिकआ बे नङा जोंनि टपिकआनो जाहैबाय आथिखालनि लाइमोनफोरा
ड्राग्स सोबनायनिफ्राय गोजानाव थानांगौ मानोना ड्राग्सजोंनो गोबां मानसिफ्रा थैगासिनो दङ जायबा कृष्ण कुमार बसुमतारी बेल' थैयाखै बेनि सिगांबो गोबां बर' लाइमोनफ्रा थैगासिनो दङ थांनाय बोसोर आरो थांनाय बोसोरसे सिगांबो गुवाहाटीयाव सासे हिन्जाव मानसि थैदोंमोन बेबो सोनाब साइडखियानिमोन बिसिनि डिस्ट्रिक्टनि मुंखौ आं बावबाय बे हिन्जाव मानसियाबो गुवाहाटीयाव ड्राग्स लानानै अभारड'स जानानै थैदोंमोन बेबायदिनो गोबां जागासिनो दङ आरो दाखालि बावैसो जादों नैबे मा नैबे सिमला साइडखै सिमला माने सिमला नंद्राय आरो सिमलानि सोनाब साइडखिजा जादों बेबायदि जाथाया ड्राग्स सोबनानै अभारड'स जानानै थैदों बेनिखायनो आं बुंदों जोंनि बर' लाइमोनफोरा ड्राग्स सोबनायनिफ्राय गोजानाव थानांगौ ड्राग्सआ मोनसे जोबोर गाज्रि निसा ओरैबायदि आसरित नङा होमबा लोगोफोर बेखौ बिजि नोंस्लाबाव बिजि माखासे सुबुंफोरा बिजि ओरै थुना लायो जाहैबाय ड्राग्सखौ फाग्ला बे देहा मोजां बेहाय थैखौ बख'नानै आरो बिजि थुना लाबावबा बोरै जानांगौ जाखो बे थैखागोनानोखा सानसेबाबो जुदि सोबबाय थायोबा आरो माखासेफोरा ड्राग्स सोबनानै ड्राग्स मोनाबानो कमफि जाहैबाय ओरैबायदि आसरित ड्राग्स सोबनो मोनाबानो दुमदाखाल खालामो न'आव फैसा गैयाबानो माने दुमदाखाल जाबाय ओमफ्राय आरो बिसोरखौ रिहाबाव दोननांगौ जायो रिहाब माने मा जायबा ड्राग्स सोबग्राफोरखौ लाङो बे जाबाय रिहाब ड्राग्स सोबग्रा गान्जा सोबग्रा बांद्राय जुमाय लोंग्राफोरखौबो रिहाबाव लाङो नाथाय ड्राग्स सोबग्राफोरखौ बांसिन लाङो दा बे ड्राग्स सोबग्राफोरा गावसोरखौनो पात्ता मोना जाहैबाय ओरैबायदि डेन्जार बिसोरनि मेलेमा माने मेलेमाथ' बिसोरना गैलानो होनजासिगोन बेनिखायनो एसे डेन्जार जायो बिसोरजों दा बेनिखायनो नोंथांमोना ड्राग्स सोबग्रा लोगोफोरजों लोगो जायाबानो जाबाय एसे गोजानाव थाबानो जाबाय जुदि ड्राग्स सोबोबाथाय बिसोरखौ पुलिसनो खोन्थाहर बा आफाद गौथुमफोरनो कमप्लेन हो जाहाथे बिसोरो एसे दबथायनो हायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आं बेखौनो बुंनो सानो ड्राग्स सोबनायनिफ्राय गोजानाव था अब्ला गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि